जायनि गोसोआव नोंखौल' थोजासे अननाय लानानै दंमोन आं, नाथाय नों मानो आंखौ हरखाबनो सिलांखो? जायनि जिउआ नोंनि थाखाय थेर बेथेर जानानै दं, नाथाय नों बै दुखुखौ मानो नायहरफिनदिया? मानो? दिनै आं गावखौनो गाव मा खालामनानै थानो सानबाय आं। ना नोंनिफ्राय गोजान जानायानो साबसिन नामा, ना नोंखौ गारना थांनायानो साबसिन नामा? नाथाय आंनि गोसोआव ओरैबायदि मोनसे सोंथि फैयाखै, जायनि जाहोनाव आं नोंखौ दासिमबो नेनानै दं। फैफिनदो सना, आंनि जिउनि गोजोन गुसु बिखायाव दान्दिसे नुजाफैफिनदो आरो लोगोसे नों आंखौ आंनि जिउ जोबथाजासिम लोगो जाना थाफिनदो। जायनि जिउआव आं नोंखौ गोसोखाङै खाङै सरसे सानसेखौनो उन्दुनो हाया जाना थानांबाय सना। नोंसो फै सना, फैफिनदो। आं नोंखौनो थैजासिम बे जोनोमाव नेनानै थागोन सना। हायोब्ला नों आंजों खनसे नुजाफैफिनदो। प्लिज ना सना, प्लिज।